आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोननो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्थाखौ लागोन। दा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो सासे दुथां सुबुं दंफां सिखावा सासे खौरांगिरिखौ आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोननो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्थाखौ लागोन। आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोननो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्थाखौ लागोन। आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोननो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्थाखौ लागोन। आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोननो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्थाखौ लागोन। आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोननो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्थाखौ लागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।